ओंखारबाय थांसै आरोना दुर्गा फुजा बेरायनो मोनाबायबो टाइमा दा 5:15 जाबाय सासे आदा फैगासिनो बेखौ नेदां BMW जोंसो थांगोन आरोना दालांफ्रा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लोगोफोर जों दायो फैयै सफैबाय आरोना जों सफैदों 6:40 नायदो आरोना बरिया साजायदों गैला जाया केमेरायानो दायो जों बेरायगासिनो आरोना साथाफ्रानो नोंथांमोना गोजौनिफ्राय माबायदि नुयो नायदो भिउखौहाय दुर्गा फुजा गसाइगावनि guys pasar geser nih guys pelat mobil pasar geser nih belok Bazar foto लाग्रा जायगा आरोना बुं जोब्बाय